एक्जिबिशन फारसे नायनो थांगासिनो दा जों एक्जिबिशनाव हाबनोसै दा नै हाबनो थाखाय टिकेट लायगासिनो टिकेटनि दामा एसेबां नङा साफायाव 30 रां नै जोंहा बसमोना लायनो थांगासिनो नैबे 30 रां नहीं रे रिजी टिकट नहीं लेन जाए मोबे इकुनिया नायसनासलै एन्दा हाबनोसै दा जों नै ने लामाया बे नङामोन खोमा हाबनोसै माथो आमायालाय एन्ट्रि जाबाय जों एक्जिबिशनाव होंगो दोंगो बिजाब बाख्रि बर'नि हारसानि गासै जाथिनि बिजाब मोननाय जायो नैबे गरायसर साइन्स एकाडेमिनिफ्राय नैबे गथ'फोरा हलसेल फिक्स रेट 200 250 400 नि नै गोजां बोथोरनि गुदुं खसाब फास्ट फुड क्लासिक फास्ट फुड कर्नाराव बर'नि हटेला ओरैजाय खोमा नैबेथिं गालावहाय फास्ट फुड लाइन नैबे सानजागालै मम' चाउमिन सिखा दुकान मोजां सिखा फिसा दंथारनै खख्रि फिसा फिसाहै हाजारसे बुंदों बे सेखाखौ मा लानोसै नामा बसाबो सेखाखौ कभारा जिलाय लांगोन माथो नै बिथिंजाय सब 100 थान्दानि टफिफोर मोनगोन
एक्जिबिसननि प्रग्राम स्टेज दं बेवहाय एक्जिबिसननि प्रग्रामखौ सालायदों जोंहा सिंगार कपिल आदाया सालायगासिनो एक्जिबिसनाव जोबोर होंगो दोंगो सुबुं दंसोगारो नै दाब दाब जायगानिफ्राय नायनो फैदों जोंबो दसे नायनानै फैबाय नै जोंहा बाक्सानिफ्रायबो सफैनो हादों आदै बिराद गोबावनि उनाव नै लैथोमा बसुमतारी बिथांखौ जोङो जौसां मोजां ना आदै मोजां बिथांखौ जोङो फन खालामबाबो नांथारा खावलायदों लोगोआ सेंग्रासो माथो दे गोजोननाय थाबाय आदै गेस जोंहा बिराद हिर' बाइकजोंसो फैबावदों नै दा बाइकजोंसो फैबावदों आदै आङो दे थिगानो एक्जिबिसन सिङावहाय नै गथ'फोरनि थाखाय गेलेग्रा गारिबो दङ बेटारिनि रिमटजों कन्ट्रल खालामदों बर' न'खरनि गेट बर' न'खर नायनो फैबाय जोंनि बर' न'खर बर' न'खरा माबायदि मोजां बहुद मोजां दे माला फैनो दे जिरायगासिनो बर' न'खरा लांगोना जै बोराइयावथ' जै जाथों नै बिथिं हिसानसालि हिसान दागासिनो नै हिसान दादों नै आबैया इन्दि सि थावख्रि लुदों थावख्रि लुगासिनो नै हिसान दादों नै जि दादों नै बिथिंजाय एम्फौ नै aiting noma no बर' न'खराव नै मैगं बारि कबि बारि बैथिंजाय फुख्रि दं मैगं बारियावसो माथो दुब्लि बारियाव थांनाय लामायानो गैलिया माथो नै खोथिया फोबाय हालेवदों
गोदोनि मानसिफ्रा खफ्रि लानानै मोसौजों मादि हालेवो नांगोलखौ मादि जुरियो नुवाखै नुबाय दा दुब्लि बारियाव दानिया नै फट' सोलायो बर' न'खरखौ नायनो फैनाय सुबुंफोरा नै होंगो दोंगो जासारदों बर' न'खराव नै जोबोर सुबुंफ्रा नायनो फैदों कुसि बियाबनि दिमाग कुसि बियाब बाथौ गौथुमनि माइनाव लामोन आरो गुबै आफादनि जयै दिहुनदों नैबे अल बाथौ गौथुम अल बाथौ महासभानि सोनाब फारसे दख'नायानो दख'ना दखान समायना रमायना दख'ना दंथारो नै बायना लांगोन माहा आरो जानला मोनला लांगोन दायानो जालायगोन हिनजावफोर मानसिफोरा बिराद गावसोरनि पसन्द माबा गाननो लानो जायो गैयाखैमोन खारन बेवहाय गासिबो लोगोफोर गोजा लोगोफोरानो गासिखौबो सामलायजोबदों आरो बेवहाय दिनै सोरखौबा बरायनांगौ सोरखौबा बिराद आलासि होननानै मान होनांगौ होननानै आं साना थेवबो बिथांमोना गावसोरनि मावनांगौखौ मावबाय जा हक अबयसे आंबो आरनायखौ मोनना एसे गोजोनसिननाय मोनदों दे हरजाला थेंक इउ दा जों नै ट्री हाउस नायनो थांगासिनो আপনার যে কোনো ধরনের কিছু থাকতে হবে চাতুর বিকুলে চাতুর বিকুলে লাগাবো মাথা বিকাশে মাথা বিকট এনেকা দুই সাড়ে দুই সাড়ে লাগাবো ককাল বিকাটি ককাল বিকট হ্যাঁ ফটো মনছিলাম ফটো লাই ফটো দাম বলতে 325 টাকা नै ब्रेन दाउदै फ्राम डिपार्टमेन्ट अफ एनिमेल हासबेन्डारि भेटेनारि उदालगुरि बिटिआरनि आन्दाराव नै बोरै दाउखौ फिसिनाय जायो नै दाउखौ नै बिदि फियो दाउदैया दैनानै नै गाहायथिंजाय बिदिहाय गोलैबोयो दैनानै आरो आदारखौबो बेयावनो होना दोनखायो नै जोबोर समायना सोरबाफोर फिनो इन्टारेस्ट दङब्ला फिनो हागोन नैबे तुर्की दाउ नैबे समायना आरो बे चिकेन जेनेबा बायदिसिना दाउ दङ नै समायनाथार गभर्नमेन्ट अफ आसाम डिपार्टमेन्ट अफ फिसारि बेबो फिसारि उदालगुरिनि डान्सारफोरा
टेङावनो नाखौ फिसिनो हायो बोरै बोरै जायो बोरै फिसियो नाखौ टेङाव नुगोन नैबेयावहाय ना दंसोयो टेङाव बोरैहाय ना फिसिनाय जायो बेखौ देखायदों नैबेबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव एग्रिकालसार बिभागनिफ्राय बेयावहाय गायनाय फुनायाव मा मा जगार माबायो नैबेहाय नै दङ ट्रेक्टर दङ मेचिनफोर दङ नै औ गासै डिपार्टमेन्ट दङ गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टनि आरो नैबेयावहाय पुलिफोर मोननाय जायो नार्सारि पुलि माबानि मिसिनारि सयेल हाफोरखौ नै मैगं थाइगं बे सयेल मिल प्रधान मन्त्रि फसल बीमा योजना गभर्नमेन्ट सेक्टरनि आन्दाराव मा मा खेथिखौ नै कफि नै फ्रेश बे वेल कर्परेसननि orang yang sudah District Legal Service Authority Udalguri Andarau isirबो आरो नै बेयावहाय दङ इरिगेसन डिपार्टमेन्टनि नै खेथिखौ बोरै मावनाय जायो बेयावहाय दङ केनेलखौ बोरै बाहायनानै बोरै केनेलनिफ्राय बोरै फोथाराव दै लाबोयो नै बेयावहाय डिटेल्सआव होनाय दङ हाग्राबारिनिफ्राय नै मुगासि आरो नै बे सिङावहाय बायदिसिना दङ नैबेयावहाय एम्फौ लाथाखौ बोरै फिसिनाय जायो नै स्लिकवर्म बोरै गोरलैनिफ्राय नैबे दाउदैनिफ्राय बिदैनिफ्राय नै बोरै फिसा ओंखारो आरो बोरै गिदिर जायो नैबेयाव डिटेल्सआव दंथारो नै नै बेयाव खुन्दुंखौ बोरै थनो खुन्दुं थुनग्रा जन्थर नै black rice solar headphone system
डिपार्टमेन्ट अफ हेन्डलुम टेक्सटाइल BTC क'क्राझारनि आन्दाराव नै सि दानाय मेचिन थुनलाइ आफादनि फोथाराव थांनानै एसेबां बोरैबा जाबा जानाय नङा नै माथो एथ' दंफैयो माथो मैया मोजां ना ट्रि हाउस मेंथारबाय जोंहा बसनानै जिरायगासिनो सिथिंजाय ट्रि हाउसआव गाखोनायनि आम्बार सातखोथा बोरैहाय बानायनाय जादों नै बोरै थुनदों एक्जिबिशनखौ नायखांबाय दा जोङो ओंखारनोसै नै